हारसाफोरनि हाबानि ओंख्रि ओंखाम जानाय बायदि बाङालिफोरनि सिगाङाव दालि आलु लाब्रा बिनिफ्राय मोजां मोजां बेदर ना गाइखेर घि माखन आंनि उनाव आरो गोबां रोजाबगिरिबो दंखाबावो आं सान्दों दिनै बेयाव सफैनानै गोदो सेंग्राफ्राव लेंहरबायनायमोनब्ला बिनिफ्रायनो हयथ' बिजामादैफोरबो जालांबायनो हागौमोन खोमा दाथ' आंहानो बिजामादै मोननायनि सम जाबाय गोसोखौ एसे बोरैबा मोनदों आरो एसेल' जागोन गोथै हाखराव नेबाय थागोन आं
अनसन अराय जिउ गोदान जिउ दैमा गाथोना नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला नोंनि दिङाखौ जावबोगोन नों जेबोला गोजोन्थों। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। गोजोन्थों।